फैसालि सना नों आंनि जिउनि रानि जाखागोन नों। गदाय लानोसै आं फैसालिखौ गदाय। नोंथांमोना दासान्दि सानफ्रामबो एकदम माने ससियेल मिडिया ओरैबादि गुबुंले जाबायना दायो। ससियेल मिडिया माने फेसबुक इउटुबा खेंबानो फैसालि, खेंबानो फैसालि, खेंबानो फैसालि। सोर बेलाय फैसालि बेलाय जाया मालाय जोंलायबाय आङो मिथिबाय। सोर बे फैसालियानोथ' हो? बे फैसालिनि थाखाय जे नोंथांमोना खालि फैसालि, खालि फैसालि, मारै भाइरेल मोनगोन हो, सोरनिबा माबोरै भिडिअ मोनगोन, माबोरै टपिक मोनगोन हो। ओजों इलेक्सना जानो थांगासिनो दङ, गेदेर गेलेवफोरा जाम्बा माबाफोरखौ नोङो जाम्बा जाम्बि बानायबाय दोङो। बे फैसालिनि थाखाय नांथाबनानै जेबो लाब गैयालै भाइ। बेफोरबायदि फैसालिमोन बायदिया सानसेयावहाय बिदि हिनजाव खारनाय हौवा खारनाया सानसेयावहाय फैसालियाल' जाया, हाजार हाजार मानसि जायो मिथिबाय। बिदि फैसालिनि खिबु खिबु खारफानानै मा मोनगोन? मोनामसुनो मोनगोन बै थाइनैखौ, बै थाइनैखौ मोनामसुनो मोनबा बिदि खारफा जागौमोन हो। नोंसोरथ' मोनामसुनोथ' मोनाना, बै थाइनै बे ओरै होरलां होरलां जानायखौनो नायबाय थानानैनो सर्ट फैसालिनि बे थाइनै होरलां होरलां जानाया बेखौ नायबाय थानानै सर्ट, जेबो मोना, जेबो मोना। बे थाइनैखौ नायबाय थानांगोन मिथिबायना। आरो हायोबा गदायला जाय जाय दा खम मालाय खम मोजां जालायगासिनो बिसोरो माबायावहाय गवायावहाय, गवायावथ' नङा इउएसआव आमेरिकायावहाय खम मोजां नोङो जालायगासिनो बिसोर दा फैसालिमोनहा फुरानो एकदम जाला होरलां होरलां जाजोब्बाय फाग्ला, खामानि गैला नोङो। बेफोरखौनो नोङो गोदाव सोराव दा आरो फिसाय नागिरबावो दासिमबो माने हो। एसे सिख्लाबा आलादा खोथा, बैसो गोनांबा आलादा खोथा, नोङो बैसोआनो गैथारला फाग्ला बुरिखाबाय बेनो आरो बैखौ नांबावगौ आरो। बांद्राय बिनि खिथु खिथु खारफानो नांला रायजो राजा नोंथांमोन, आरो बिनि भिडिअ बानायनो नांलिया मिथिबायना। मोजां टपिक बानाय, किसुमान हारिनि टपिक बानाय, नङा होमबा। बेफोरबायदि सोरबा फैसालिमोन बायदि मानसिया सोरबा हौवा गारनानै थांदों, फिसाय गारनानै थांदों, गथ' गथाय गारनानै थांदों, बेफोरबायदि मानसिनि थाखाय आरो भिडिअ लाबोबाय थानानै जेबो लाब गैया। जाय जाग्राया जाबाय थाखागोन आरोना, रावखौबो हमथानो हाया जों भिडिअ बानायनानै। नों भिडिअ बानायनानै आं भिडिअ बानायनानै रावखौबो हमथानो हाया। आरो नोंथांमोना होनबाय थायोना ओरै गारि सिङाव भिडिअ लाबोयो होननानै, दिनै आरो 3 स्टार हटेलनिफ्राय लाबोदों, रयेल डाइननिफ्राय एकदम नै ओरैजाय नै नाय भिउफ्रा नै ओरै माने नै ओरै सुइमिं पुल जोब ओरैजाय। आं बहाय नै दा हारसिङै जिरायगासिनो दोङो। दायो रयेल डाइन 3 स्टार हटेलनिफ्राय लाबोदों, 5 स्टार नङा रयेल डाइनावहाय। दायो बावनो एसे जिरायनानै सुइमिं पुलाव बार जाबाय दोङो एसे। दा दसे थानानै दुगैनोसै, गुवाहाटियाव मानोना गरम जाबाय। बेनो भिडिअआहाय, जिखुनु जाया बे फैसालिनि बेफोरबायदि मालाया जाहैबा जाहैबाय थादों, जालायहैबाय थादों, बेफोरबायदि भिडिअ बानायलायबाय थानानै लाब गैया मिथिबाय। हारिनि थाखाय भिडिअ बानाय, जौगानायनि थाखाय भिडिअ बानाय, पलिटिसियानफोरखौ राय, हाग्रामा महिलारिमोनखौ, प्रमद बर'मोनखौ राय मिथिबाय, जाहाथे हारिनि थाखाय मोजां खामानि मावो, बेफोरखौ भिडिअ बानाय। बेफोरबायदि आल्थु फाल्थु सोरबाया जालायदों, सोरबाया गारलायदों, सोरबाया हमलायलायदों, बेफोरखौ भिडिअ बानायना जेबो लाब गैया मिथिबाय।